जोबोद राकेश ब्रह्म सारनिसिम बाख्नायथाव बर' हारिनि गेजेराव बाख्नायथाव गावनि आखाइनि दामब्राखौ दामनानै गावनि बर' बिमानि रावखौ दोनथ'नानै हारसा रावजों बारल'दों मोसादों प्रमद बर'नि थोननाय बिथोन बायदि माखासे गारबोनाय समाव राकेश ब्रह्म सारा रायजो राजाफोरनि गेजेराव गावनि गोदै रावजों बर' बिमानि रावजों रुइसुमै गान खननानै रायजो राजाफोरखौ गोजोनग्लाय होदोंमोन। दिनैनि समाव राकेश ब्रह्मनि बाख्नायथाव नाथाय बाख्नायथावबाबो जोबोद गुबुन हारिनि राव खननायाव गोजोननाय गैया। UPPL सरकार